गिबि गिबियाव जोंनि UPPL आफादगिरि आरो बिथांनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों। मानोना 2020 आव आङो कुसुगाव बिएफआव बिजाथि महरै मोनदोंमोन आरो देरहादों। एबारबो आंखौ बिजाथि महरै आंनि दोलोआ सायख'दों। दा बेखौनो आङो मिजिंथियो जे 22 तारिख सेप्तेम्बराव जिहेतु इलेक्शन जागोन बिटिसिआ बे 22 तारिख सेप्तेम्बराव बयबो हारि माहारिफ्रा भट होनो रेडि जादों। दहायसो फोसावदों आंखौ बिजाथि महरै दिनै ग्लोब ग्लोब बयबो फैदों बरायनो। दा बेनिखायनो आं बयनोबो आंनि गोसो सिंनिफ्राय मोजां मोननाय आर'नाइखौ जासिहरदों। आरोबाव जोंनि दोलोनि UPPL दोलोनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ आं आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों। सेन्ट्रेलनि गासैबो नेतासिमनिबो दैदेनगिरिफोरनिसिम आंनि गोसोजों साबायखर जासिदों। जिल्ला आरो प्राइमारि ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरनोबो आंनि गोसो सिंनिफ्राय मोजां मोननाय आरो अननायखौ जासिहरदों। आरो बयखौबो रायजो राजाखौ आङो एबार आरो आंखौ जाहाथे खामानि मावनो सुजुग होयो। 22 तारिखआव जाहाथे आंनो बयबो रायजो राजाफ्रा अननानै भट होयो आं बेखौनो खावलायो। गोख्रों नङा, बयबो दोलोआ गावबागाव सिन्था धारा खालामनानै बिजाथिखौ होयो। दा नोंखायनो रिजाल्टआसो दिन्थिगोन। 2 तारिखआव जिहेतु लास्ट नमिनेशन 1 तारिखनिफ्राय होगोन, जों 1 तारिखआव होगोन। 22 तारिख 26 तारिखआव रिजाल्ट मोनगोन। बाव गोख्रों आरो गुरैनो खोथा गैया। आं आन्डार एस्टिमेट खालामा रावखौबो। खारन जोङो रिजाल्टआसो खिन्थागोन। जों 2020 आवबो बाव देरहादों, एबारबो आरो देरहागोन आरो बेयो जोंखौ रावबो हमथानो हाया। बे जोंनि UPPLनि मोजां खामानि मावनायनि थाखाय 5 बोसोराव बेयाव जौगानाय फैदों, सान्थि फैदों। बयबो हारि माहारिफ्रा बुंदों जे UPPL सरकार फैनायनिफ्राय जों बालाबगासे मोनसे उन्दुनो हादों। बाव खुनु रावखौबो गियालासे जों संसार जानो हादों। हर सान थांनो फैनो हादों। बेनिखायनो एबार UPPL भट होबावगोन बयबो थिरांथा लाबाय। माला 22 तारिख सेप्तेम्बराव फैयो बेखौल' नेनानै दं। सरकाराथ' जोङो एबसलिउटलि मेजरिटि लानानै सरकार दागोन जाबोबायानो। फ्राय जों दिनैनि दिनाव 26टा मेक्सिमाम 26टा जों देरहानानै दङ। दा नोंखायनो जोंनि जे खामानि मावनाय आरो दांनाय जोंनि मानगोनां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथांनि जे मावनाय जे आदर्श बेनि आइडिय'लजि प्रिन्सिपल बेखौ गासैखौबो नायनानै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा दिनै बुंदों जे ट्रेक्टर सावगारियाव बा UPPLखौ आरो क्षमतायाव लाबोबावनांगौ आरो मोजां दैदेनगिरिनि आखायाव क्षमताखौ गथायनांगौ होननानै मानगोनां प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोनि बिजाथिफोरनो भट होनो गासिबो साखा फारा जाजोब्बाय आरो रेडि जाबाय। बेनो दिनै आरो फोरमान कुसुगाव समस्तियाव।